बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजोआव सरकारि मावख'गिरि बिबानगिरिफोरा रां घुस लानाय एबा जाख्ल'नायनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो बिथोन होनाय बादियै आसामनि एन्टि करापसन हान्जाया गोबां रां घुस लाग्राफोरखौ हमबाय दं। बेबादिनो दिनैबो सासे हमजादों। कामरुप जिल्ला रानिनि बिइअ लासित बसुमतारिया सार्भिस बुक आरो एलपिसि इसु खालामनायनि मुङाव रां दाबिदोंमोन। बेबादि समावनो एन्टि करापसननि हान्जाया लासित बसुमतारिखौ हमो। मोनसे दुखुनांथाव जाथाय। उदालगुरियाव मैदेरनि गाग्लोबनायाव नखरसेनिनो साथाम बर' सुबुंनि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि जिरा दालाय आफादनि सिङाव थानाय कमलाबारि गामियाव नखरसेनिनो साथाम फारियै 53 बोसोर बैसोनि फिसाय नबिन बसुमतारि, 37 बोसोर बैसोनि बिसि जामिनी बसुमतारि, 1 बोसोर 6 दाननि फिसाज्ला हादानसा बसुमतारिखौ थांनाय हरनि 9 रिंगा 30 मिनिट समाव हाग्रानि मैदेरा जिउ फोजोबलांदों। मख'नो गोनांदि 7 बोसोर बैसोनि फिसाजो निजिरा बसुमतारिया जेने थेने गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो। बनस'नि बुंथिगिरि रंगल बर'आ बनस'नि बिबानखौ मावफुंनो थियारि जाफिनबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथांनि नोरजिया आथिंआ आबुङै हामबाय। आथिं नोरजिया जानाय समाव हेफाजाब होगिरि साफ्रोमबो सुबुंनिसिम बिथाङा साबायखर बावदों। बुंथिनो गोनांदि रंगल बर' बिथाङा आथिं नोरजिया जानायनि थाखाय साननैसो बिबान हगारदोंमोन। बिथाङा बड'लेण्ड सोमावसारब्लानो बिबानाव थाफिनगोन होनना सिगाङावनो रोखायै फोसावदोंमोन। आसामनि माखासे जिल्लायाव इन्टारनेट बन्द जागोन। जों बयबो मिथिगौ, थांनाय माखासे बोसोरनिफ्रायनो सरकारि साख्रिनि आनजाद खुंनायाव आनजादनि सोंथि बिलाइया वाट्सएप बायदि ससियेल मिडियाफोराव लिक जानायखौ। बेखौ नोजोर बोनानै फैगौ 21 आरो 22 आगस्टआव खुंजानो गोनां ग्रेड 3-4 पस्टनि आनजादखालि इन्टारनेट बन्द जागोन। खुंजानो गोनां 23,000 सरकारि साख्रिनि थाखाय आसाम सरकारनि गोख्रों थांखि। ग्रेड 3-4 पस्ट साख्रिनि आनजाद खुंजानो गोनां जिल्लाफोराव 21 आरो 28 आगस्ट खालाराव इन्टारनेट बन्द खालामनाय जागोन। बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादआ सोमावसारनो थियारि जुदि आसाम केबिनेटनि थांखिया बर' हारिनि थाखाय गनायजाथाव जायाब्ला। गाबोन 18 आगस्टआव आसाम केबिनेटनि थांखिया बिटिआर गोरोबथानि एबा बर' हारिनि थाखाय गनायजाथाव जायाब्ला सोमावसारनाया जाफिनगोन होनना बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा बुंथियो। बिटिआर गोरोबथानि मोनसेबो दफाया जेबो जाहोनाव इमप्लिमेन्ट जायाबालासिनो थानायखौ गनायनानै लाया होनना एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बुंथियो। आसाम सरकारनि थांखि फोसावनाया बर' बिजों थांनानै थानायनि थाखाय हेंथा। बर' बिजोंखौ फोजोबस्रांनायनि थांखि लादों आसाम सरकारा होनना बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा बुंथियो। महाराष्ट्रआव गंसे रेलगारिनि मोनथाम दाब्बाया लाइननिफ्राय गोग्लैयो। बे जाथायाव सा 50 सुबुङा जखम जायो। बे जाथाया गन्डिया नोगोरमायाव सोमजियो। मिथिनो मोननाय बादिब्ला भागत कि क'थि मुंनि गंसे पेसेन्जार ट्रेना माल रोगाग्रा ट्रेनजों सौग्रावलायो। पेसेन्जार ट्रेना छत्तीसगढ़नि बिलासपुरनिफ्राय राजस्थान जधपुरसिम थांबाय थानाय समावनो सिगनेलिं जेंनानि थाखाय रेल सालायग्राया इमारजेन्सि ब्रेक हमो, नाथाय हमथानो हायैयाव माल रोगाग्रा ट्रेनजों सौग्रावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।